लोगोफोर जोंहाना ओंख्रिया दिनैनि दा मोनानि ओंख्रि आरोना इयो थास' बिबाराबो जा दाम जादों आयौ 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 लोगोफोर मा होननो एथ' दाम जादों नै ओरैनो 10तासोल' दं दा ओमफ्राय अमाजों जानोसै जोंहा जय थास' बिबारजों अमाजों जानो गोथाव मोनो लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होद' सिङाव फाननायदो नै जा लोगोफोरनो हारसा सौरा खैटाका मोनो नायनोसै लोगोफोर बायग्राया बेपारि फारला जुसुखानोसै आरो नै थिंगोबो गोबाय बायज्लायनाय गोजान बायज्लायनायमोन आरो सेरसेयाव 15 ताका खरि आरोना लोगोफोर 15 केजि जाबायनो 15 ताका खरि 15 केजि जाबाय 225 ताका मोनलायसिगोन आंहा बेदर जानो लोगोफोर खानानै लांसै आरोना लोगोफोर बेदर जानो आन्था मोनबाय आरो 225 ताका ओइ जोंहा जालायनोसै सबायजों दाउ लकेलजों दाउजों बिथाङा फुगासिनो ना मानो जिगाब लायखाथांनांगौ मा जागोन इखो सबाय सोर फैहांदो आला सिख्ला आयौ बिदिसो जाबाय दाउ आरोना दाउ जोख्लि बेखौबो एसे अर्डार मोनां जाबाय दं आरोना बेपारि फैनो नागिरदों इनिबो फाननो नागिरबाय जोंहा इखो फैसा नांगौ जादों नालाय लोगोफोर उफाय गैया अखायाबो गारनोनो हाला नै रे अखायानो अखा हागासिनो आरोना सानफ्रामबो अखा आसालिफ्राबो नै जायगाया नायथाव जाला खुनु नायथाव जाला लेथ्रा जाजोब्बाय एखैजाबो थांजाया फैजाया जाबाय आरोना ओमफ्राय जोंहानि आबैखौ लायनो नागिरदों जोंहाना आलासि जानो अखा हाबाबो उपाय गैला फैनो नागिरबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय नै दाउखौनो बुथारफ्लाबाय आरो बेखौनो सबायजों गोथाव संना जाहोलायनोसै नै सबायखौ आरामसे सोमनानै हुख'जोबना सुख'ना लाबाय ओमफ्राय नै बे साफा जाबाय आरोना गुफुरनो जाथावथाव जाखाबाय नै सबायाबो सोर बिदि खालामना जायो कमेन्ट खालाम सोमना दोननानै आरामसे हुख'जोबनानै लाबाय आं बिगुरखौ सबायनि जि गोथाव जायो आरोना बिदि खालामनानै जाबानो लोगोफोर बिगुर थाबाथाय आङो जेंगाब मोनो आरोना बिगुरा मोनसे मोननै थाबाय खारजोबफ्रामबायानो मथा मथि गैला गुफुर जाबाय आरोना दै सरनायजों खारैबो सरनानै लाबाय आं दा नै बे फुयामाव दोनसै आरोना नै लोगोफोर बयामाव सोना दोनखानोसै आंहा बेनो गोबां दिन जाजागोन आरोना दा गोदाना लाखांजोब्बाय लोगोफोर जाहोलायनोसै सबायजों दाउजों गोथावनो गोदाखांबाय आरोना नै आथिं गांखं लोगोफोर सबाय ओंख्रिया मोनखांबायानो लोगोफोर दा नै टेस्टि जाबाय आरोना नै बेदरानो बेदर आरोना साराया जा गिदिरथारनै ब्लां ओमफ्राय खावसे हरबाय ओंख्रिखौ बिखुनजोनो आरोना जोंहा बिखुनजो दङ बेलेगाव थाहैनाय बिसोरनि सेरबाय आरो ओंख्रिखौ ना राननानै जायाबाबो जायाना लोगोफोर बेनिखायनो हरबाय खावसे ओमफ्राय दा आलासिया आबैया फैबाथाय होसिगोन खावसे नै जों जासिगोन बेखौहाय आंहा थानो हायैनि जाग्रोथारनोसै आरोना नै बिदि जाग्रोथारनोसै आरोना थानो हाला लुगैनानै उखैनायनिख्रुइ लुगैनाया बांसिन जाबाय आरो आंना जाग्रोनोसै गोथाव जादों आरो बिराद गोथाव जाखादों
ओइ जोंहानि आबैखौ लाना फैबाय दा बिराद मावथिखा फैस्लाबमोनि सिबनाय मानाय जाफैलायगोन नै जोंहानि आबैया हो दाखालिसो गायदोंमोनलै आगोलना गैला हायाबाबो सिङाल' हाया आरोना ओमफ्राय दाबो राफोद रुफोदैनो दं ओमफ्राय सिङा हायाबाबो मावनाय दांनाय एक्सपार्टखा आरो मावफैलायगोन फैस्लाबमोनि ओमफ्राय दा नैबेखौ लागोन आरो इयो जोंहानि आबैया जोंहा बाबानि बिमा आरोना जोंहा बाबानि ओमफ्राय नै आरो जोंहा बिनानाव सासे फैदो जोंहा मा होनो दादानि फिसाजो बेदर संनो होनदों इखो दा बिसोरनि थाखाय बयलारबो लाबोबावबाय नै ओमफ्राय ओंख्रियाथ' मोनखाबाय दहायनो नै मा खालामनानै दं हा मा खालामनानै नै लगायनो नागिरदों नायगोसो फुना सेरेब लोंगोना लोङा सेरेब लोङा माथो लोङो सेरेब लोंनाया एक्सपार्टखा सोरिलाय हा नोंसोर इसोर आंनि आरो लेथ्रानि साला अराव नांबाथाय ओइ अबे गोमाबाय नै सुखांनो नागिरदों नै नोंनि थाखाय नै लाबोना दोनफैखाबाय बिनि थाखाय ओइ जागायलायबायानो जोंबाय ओंख्रि सेरेब लोंबाय एबार भाजा एवग्रायानो जना थाफैबाय ओमफ्राय दा इखिजाया लोंबाय थागोन थाया खोनादो हर थागोन थाया हर थागोन थाया थाया मानो मानो ओरैनो थाया खाथियावनो हर थालाय मा हर थाया लोंगासिनो जोंहानि आबैया हाथायबो गैला एख' गैला मानसिया थेवबो लोंनायखौ गारथारा एसे आबैया गोथाव जादोंना जायाखै